आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि माजबाद 17 नं समस्तिनि माजबाद मंगलबार हाथायाव आरो दिनै जों बडलेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय मोनसे फैबाय थानाय बिसायख'थि एबा जानो गोनां एप्रिलनि 1 खालारावहा आसाम बिधानसभा बिसायख'थियावहा माजबाद समस्तियाव रायजो राजाया माबायदि बिजाथिखौ लुबैयो आरो माबे मोनसे हानजाखौ सापर्ट खालामो बांसिन सापर्ट खालामो जों बे जोंनि बडलेण्ड बुब्लि रादाब बिजोंनि गेजेरजों आबुङै जों मिथिहोदिनि जिथुनाखि जों सापर्ट खालामनाया जोंहा जोंनि बे ट्रेक्टराव जों सापर्ट खालामो आरो ट्रेक्टरानो जिन्दगि बे थाबाय थाथों आरो ट्रेक्टरानो जोंजों लोगोसे जोङो थाबाय थाथों आरो बेजोंनो लोगोसे जों बिजों थाबाय थागोन जों साबायखर थाबाय बिसायख'थिया 1 एप्रिलाव जागोन बेयाव नोंथांमोना मा पार्टिखौ हेफाजाब खालामो आरो मानि थाखाय हेफाजाब खालामो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो गोदान सोलायनायखौ जों लुबैनाय हिसाबै दानि गोदान सरकार दाजानाय मानिजाथाव प्रमद बर'नि दैदेननायाव जाय सरकारखौ दाबाय बिथांखौनो जों सापर्ट खालामो साबायखर थाबाय ट्रेक्टर दङ बिजेपि दङ जोंनाथ' दा इउपिपिएलआवनो होगोन आरो मानि थाखाय होगोन बेखौथ' दायो जेनेबा बिसोरनो मोजां खामानि मावगोन बायदि आसा खालामदों आरो जोङो साबायखर थाबाय नोंथांसिम सापर्ट खालामो आंथ' सोरखौ सापर्ट खालामनो दा बेखौ सापर्ट खालामा बे गाज्रि मोनो आं ओंखायनो सापर्ट दा गैथ'आ आरो बर्थमान बेयावहाय इन्डिपेन्डेन्ट उदांस्रि दं जोंहा भटार होनायावहा सोर होगोन बुंना मोन्थाय दं दाथ' आं जे बुंनो हाथ'आ फैबाय थानाय समाव होनसै आरो जायनो होनांगौ जेरै बुंलाय ट्रेक्टराव होगोन जों ट्रेक्टराव होगोन साबायखर थाबाय जोंनालाय इउपिपिएलआनो आरो औ दा माथो खालामनो जोंना बर' हारि हिसाबै जों इउपिपिएलखौनो मोजां मोनोमोन आरो दा डाइरेक्ट बुंना होबाय आरो जोंनि गोसोआव थानायखिनिखौ दा बेखिनियावनो आदाया एखेयानो इउपिपिएल पार्टि आदाया एखेयानो जोङो इउपिपिएल पार्टिखौ जोंथ' आरो जों माने आबसुआ मोजां खामानि मावलांग्रा हिसाबै जों माने बिसोरखौनो एसे सापर्टबो खालामो मोजां मोनो दा जोंनालाय इउपिपिएलआनो आरो औ दा माथो खालामनो जोंना बर' हारि हिसाबै जों इउपिपिएलखौनो मोजां मोनोमोन आरो दा डाइरेक्ट बुंना होबाय आरो जोंनि गोसोआव थानायखिनिखौ दा बेखिनियावनो आदाया एखेयानो इउपिपिएल पार्टि आदाया एखेयानो जोङो इउपिपिएल पार्टिखौ जोंथ' आरो जों माने आबसुआ मोजां खामानि मावलांग्रा हिसाबै जों माने बिसोरखौनो एसे सापर्टबो खालामो मोजां मोनो दा होमबाबो सापर्ट खालामो बिपिएफ इउपिपिएल गेजेरावनो जोंना गेजेराव माने भटखौथ' मोनसेल'सो होनो मोनो बबे पार्टिया सापर्ट माखौबो गोसो मोजां मोनो बेखौनो बुंनो रोङा जानला मोनला सोलो जोंना जेनेबा नोंथाङा नांगौबा नांगौ ट्रेक्टरबा ट्रेक्टर नोंथाङा माखौ माबायदि आं बुंनो रोङा बिजेपि माबे पार्टिखौ माने दाथ' इउपिपिएलआवनो होबाय थायो आरो ना फैबाय थानाय समावबो मा पार्टिखौ फैबाय थानायाव दाथ' इउपिपिएलआवनो दङ दा बिदि आरो ना इउपिपिएलआवनो दं आरो साबायखर थाबाय কোনটো সমষ্টিত পৰে আপোনাৰ ভোটটো হয় আপুনি 80 টাকা বিধানসভাত কোনটো পাৰ্টি সমৰ্থন কৰে আপুনি মোৰতো বিজেপি হয় কিহৰ কাৰণে বিজেপি মানে এইটো মানে শান্তি হৈ আছে এইটোতো দামটো বস্তুবিলাক সামান বস্তুবিলাক বঢ়ি আছে কিন্তু এইটো শান্তি আছে লুটপাট নাই সেইকাৰণে বিজেপি थैंक इउ धन्यबाद থাকিলে আপোনাৰ ওপৰত थानाय बिसायख'थियाव सोर बायदिनो भट होगोन नोंथांमोना गोसोनि साननायखौ बुंदों इउपिपिएल दङ बिजेपि दङ नङा होमबा ओमफ्राय आरो बिपिएफबो दङ माबे पार्टिखौ होनाय जायो दा नोंथांमोनाथ' जेनेबा मोनथाय दङ नालाय नोंथांमोना माबे पार्टिखौ रायजोफोरा जेराव होयो इयावनो होनसै आरो मोनसे पार्टि जायखिजाया दा नोंथाङा बुंदो दानिया माबे पार्टिखौ नोंथाङा सापर्ट खालामो जों आबसुनो होनसैदां आबसुनो अके साबायखर नोंथाङा एखेसो इउपिपिएलनो होगोन नोंथाङा सोर पार्टिनि होगोन इउपिपिएल बिपिएफ ओरैनो मानो होनाय जायो र बेखौ हेफाजाब होगोन नोंथां इउपिपिएल दङ बिपिएफ दङ बिजेपि दङ माजबाद समस्तियावहा माबे पार्टिखौ माने समर्थन खालामो इउपिपिएलआनो इउपिपिएल साबायखर
जोंहा बिधानसभा बे सायख'थाया 1 तारिखआवनो जासिगोन दा बेबायदियाव दा एमएलए इलेक्सना जासिगोन दा बे समाव नोंथाङा माबायदि पार्टिखौ हेफाजाब होगोन इउपिपिएल दङ बिजेपि दङ ओमफ्राय आरो बिपिएफ दङ माबायदि पार्टिखौ माने दा जोंलाय माथो बुंबावनो जों पाब्लिकआलाय आरो पाब्लिकआ भट होनानै देरहायो दा माबायदिखौ माने दा जों बेफोरखौ बुंफिननो रोङा ना बेंग्रा मानसियालाय माथो रोंनो दा माने मा पार्टिखौ नोंथाङा सापर्ट खालामो नोंनि गोसो बायदि बुंना हो जिखुनु जेबो नङा इउपिपिएल बिजेपि जोंनालाय बेनो सात्र घन्टायानोसै साथ'फोर ना द्याट मिन्स इउपिपिएल आरो जेनेबा साबायखर थाबाय नोंथांनि गोसोनिफ्राय साबायखर धन्यबाद बेखौ थुबाय थानो नाङा जेनेबा सोरबायदिखौ सापर्ट खालामो माबायदिखौ माने सापर्ट खालामो बबे मोनसे पार्टिखौ बिपिएफ दङ इउपिपिएल दङ ओमफ्राय बिजेपि दङ माबायदि पार्टिखौ इउपिपिएल जोंना मानि थाखाय जों रायजोफोरनि जा सापर्ट होयो बेखौनो होयो साबायखर थाबाय रायजोनि सापर्टखौ नायनानै नोंथांमोना माने होदो साबायखर मोनसेल' खोथा बुंबाय फैबाय थानाय समाव जोंहा बिसायख'थिया एबा भटआ 1 एप्रिलाव जागोन दा बेयावहा माबायदि सरकारखौ नोंथाङा हेफाजाब होयो जुदि इउपिपिएल दङ बिपिएफ दङ बिजेपि दङ माबे मोनसे सरकारखौ माने हेफाजाब होयो फैबाय थानाय समावबो बेखौनो खालामो साबायखर थाबाय नोंथांनिसिम सेकेन्ड केसआव फरायसो कोनটো पार्टी माने एप्रिलाव जागोन दा बेयावहाय इउपिपिएल बिजेपि आरो बिपिएफ हानजाया बेवहाय राजखान्थि गेलेगोन नोंथाङा माबायदि हानजाखौ सापर्ट खालामो मानि थाखाय सापर्ट खालामो আপনি একটার মানে কথা বলে হল আহি থাকা মানে বিধানসভা ইলেকশন আর বিধানসভা ইলেকশনটো মানে 1 এপ্রিল হ'ব এইটো এপ্রিলত আমাৰ ইউপিপিএল বিজেপি আৰু বিপিএফ পাৰ্টি আছে তো আপুনি কোনটো পাৰ্টি মানে সমৰ্থন কৰে এতিয়া আমি কোনো পাৰ্টি সমৰ্থন কৰা নাই এতিয়া আমি তো কিবা গাঁৱলীয়া মানুহ হয়তো যেতিয়া ভোট হয় এতিয়া সেই সময়তে আমি কি হ'ব মানে এতিয়ালৈকে আপোনাৰ মনত মানে একো নাই আৰু ঠিক আছে माबायदि फिलिपिकेटखौ इउपिपिएल दङ बिजेपि दङ दा बर'ल' दं जेनेबा मा पार्टिखौ इउपिपिएल एन्ड बिजेपि बिपिएफ নিজৰ মনটো ক কংগ্ৰেছৰ মানুহ মানে কংগ্ৰেছৰ আপুনি সমৰ্থন কৰে से एप्रिलाव जागोन दा बे फैबाय थानाय बैसागुआव माबायदिखौ हेफाजाब होयो आदा माने जोंहा बर'आवनो बुंनो हाया मानि थाखाय जों सापर्ट खालामो 1 एप्रिलाव जागोन दा नोंथाङा माबायदि पार्टिखौ सापर्ट खालामो गसे निउस हप्ता बुंल' फैबाय थानाय बिसायख'थियावहा सोरबायदि पार्टिखौ हेफाजाब होयो नांगोल दङ ट्रेक्टर दङ बिबार दङ दा बिजेपिबो दङ बिपिएफ दङ इउपिपिएल दङ माबायदि पार्टिखौ हेफाजाब दङ दा जोंनि बर' माहारिनि हिसाबैथ' दा जोङो इउपिपिएलखौ हेफाजाब होनांगौ आं बे समाव मासबाद समस्थिनि मंगलबार हाथायाव मासबादावहा दङ आरो मंगलबार हाथायनि महलदार ग्रुपजों दङ बिथांमोनहा जे फैबाय थानाय बिधानसभायाव माबायदि हानजाखौ सापर्ट खालामो जों नोंथांनिसिम एक्सक्लुसिभ भिडिअ'जों खौरांजों नोंथांनिसिम दैथायहरनो सानदों হয় আহি থাকা বিধানসভাটো মানে 1 এপ্রিল হ'ব সেই সময়ত মানে আপোনালোকে কোনটো পাৰ্টি সমৰ্থন কৰে আমি শৰণ বড়ো ডাঙৰীয়াক আমি ছাপোৰ্ট কৰিম তেওঁ বিপিএফৰ মানুহ তেওঁ মানে সকলো জাতিৰ উন্নয়নৰ হিচাপে সমানে কাম কৰে গতিকে তেওঁকে আমি ছাপোৰ্ট কৰিম যোৱা বছৰ তেওঁকে জিকাইছিলোঁ আৰু এই বছৰো তেওঁকে আমি জিকাই লৈ যাম আৰু তেওঁ এবাৰ মাজবাট বিধানসভা সমষ্টিৰ পৰা হাঁহি মুখে ওলাই যাব বিপুল ভোটত জয়যুক্ত হ'ব আমি ছাপোৰ্ট কৰিছোঁ কিহৰ কাৰণে মানে আপোনালোকে তাত তেওঁৰ ব্যৱহাৰ যিটো বঢ়িয়া আৰু ৰাজ্যৰ উন্নয়নমূলক কাম কৰি গৈছে যোনে গৈছে তাকে আজি মানে ৰিফিউজ কৰা নাই
যিখিনি পাৰিছে তেখেত হেল্প কৰি গৈছে সেইকাৰণে তেখেতক আমি ছাপোৰ্ট কৰোঁ। ধন্যবাদ। আপুনি যে আহি থকা বিধানসভাত কোনটো পাৰ্টি সমৰ্থন কৰিব আৰু আপোনালোকে কিহৰ পৰা মানে সমৰ্থন? আমি BPF সমৰ্থন কৰিম বুলি আমি ভাবিছোঁ, যিহেতু চৰণ বড়ো উন্নতমূলক কাম ইয়াত কৰিছে মাজবাট বিধানসভাত, সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ এইবাৰ আমি চৰণ বড়োক ছাপোৰ্ট কৰিম, যিহেতু আমি মাজবাট সাপ্তাহিক খোলা বজাৰৰ মহলদাৰ, যিহেতু আমাৰ লগত মানুহ জড়িত হৈ আছে, আমি সেইভাৱে আমি চৰণ বড়োৰ সেইকাৰণে কেম্পেইনিং কৰি আছোঁ আৰু কৰি থাকিম। ধন্যবাদ থাকিলে। ट्रेक्टर दङ बिजेपि दङ जोंनाथ' दा UPPLआवनो होगोन आरो मानि थाखाय होगोन बेखौथ' दायो जेनेबा बिसोरनो मोजां खामानि मावगोन बायदि आसा खालामदों आरो जोङो। साबायखर थाबाय नोंथांसिम खालामो आरो मा माबे पार्टिखौ ओरैनो UPPL दङ बिजेपि दङ कंग्रेस दङ माबे मोनसे नांगोल दङ UPPL दङ बिजेपि दङ UPPL UPPL সাবাইকৰ থাবাই কোনটো পাৰ্টি মানে সমৰ্থন কৰে মানে কেনেকুৱা পাৰ্টিটো এতিয়াতো ইলেকশ্যন আমি এইটো বুজা নাই আৰু কি ক'ম আৰু বিধানসভা মানে কোনটো পাৰ্টি আপোনালোকে ই কৰে চাবকে BPL আছে UPPL আছে বিজেপি আছে এতিয়া এনেকৈ খোলাকেতো ক'ব নোৱাৰি আমি। হয় আপোনালোকে চৰকাৰটো ভাল বিচাৰে না ভাল বিচাৰোঁ আমি চৰকাৰটো ভাল আপোনালোকে ক'ব লাগে মানে যিকোনো যি চৰকাৰ হওক আপোনালোকে এনেই ক'বি আপোনালোকে কোনটো মানে ছাপোৰ্ট কৰে আমি বিজেপিকে ছাপোৰ্ট কৰিম। ঠিক আছে ধন্যবাদ বাছ এইটোৱে ইয়াত